Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो नै आं दिनै मायावबा थांनो ओंखारदों आरो आङो बेगबो लाबाय नै बेगाव जि गिदिर दिनै फैया ओमफ्राय गाबोनबो साननै थागोन आरो ओमफ्राय आलायाबो फैबाय थादो आं सकआव ओंखारहैलांसै दा थांसै बोथोराबो अखा हाहां जादों बेटारि गारि गाखोबाय आरो आं नै जों थांगासिनो दा तामुलपुर पार्क मोनबाय मटंगा सक सफैबाय जोङो मटंगा सक ओइ बासारायनि मोनबायमोन दा इनोमोन ना अ इनि मोजां नंखागै नै गाखोनोसै जोङो उदालगुरि बासाव जोङो बासाव गाखोबाय आरो दा थांगासिनो आंबो लाबदिया नैबेखिनिया गासिबो नाग्रिजुलिनि साहा बागान गोजा आरो मोनलांबायानो थागोन दिमाकुसि पानेरि गासिबो साहा बागान गोजा नाग्रिजुलि मोनबाय नै दा जोङो बरनदि मोनबाय आरो दा थांगासिनो जोङो नै दा आरो सुख्लाय दलं मोनलायबाय दा इथ' माने ना दिमाकुसि मोनहैदों निथिं सापात बिलाइ खागासिनो आरो बेखिनिया दिमाकुसिनि साहा बागान गोजा आरो दहायनिया खिनिया आरो नाग्रिजुलिनिबो बेखिनिया दिमाकुसिनि नै लोगोफोर जों पानेरि सफैबाय आरो दा ओमफ्राय थांसिगोन टंला थांसिगोन सारमोना लांफैनो फैदो दा थांगासिनो जोङो नै सफैनायनि जोंहा सा लोंलायनोसै आरो सायानो सारा मैयानो मोनफैदों मालाय ओमफ्राय जोंखौ लांफायनो फैदो पानेरियाव जोङो दा सा लोंनोसै गासिनो आरो जोंखौ नायदो सारा नै जों सफैबाय दा टंला बेखिनिखौबा मा होनो आं मोजां मिथिया टंला टाउन खाथियावनो जायो रेसन थांगासिनो जों लोगोफोर दा हाबहैनोसै नै जोंनिया रुमा सफैबाय दा जों दसे रेस्ट लाथ'नानै ओमफ्राय दा जोंना प्रेक्टिस दङ आरो ओमफ्राय थानायाथ' बेयाव नङा बेलेगावसो थांगोन सफैबाय जोङो टंलायाव दा जोङो मा जायगायाव दोङो टंला दापनदामि रड ना मा होनो बेखिनिया बावना बावनिबो दोङो आरो नुथ'वाखै आङो दोङो होनदों आरो मिथिया दा नुबा नोंसोर मेथाइखौ थांगोन लोगोफोर 가져오고 이래. 밥에 먹어 놓네. 뭐라 봐. हरनि 8टा जासिगोन आरो ओमफ्राय जोंनिया प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन नाटकनि ओमफ्राय ओंखाम जानो दोङो लोगोफोर नै हर जालायलायबाय आरो जोंनिया 12टा जालायलायबाय आरो दा थांनोसै उन्दुहैनोसै लोगोफोर गुड नाइट बाय The next day. गुड मर्निं लोगोफोर नै सोरांलायबाय दिनै न'आव थांनो आरो दा टंला स्टेसनाव थांगोन जोङो थाबायनानै गारिजों थांगोन आरो बेनिफ्राय टंला स्टेसनाव ओमफ्राय बेनिफ्राय थांगोन रंनिया नै बिनिफ्राय जोङो स्टेसनालागै गारिजों थांगासिनो नै जोङो सफैबाय टंला स्टेसन दा ओमफ्राय बेनिफ्राय थांसिगोन आरो रंनिया ओरैनियाव सारमोना टिकेट दाननो नै जोङो टंला स्टेसनाव दङ आरो दा टंला ओमफ्राय ट्रेना ओइथिं फैगासिनो दा गाखोनोसै फैगासिनो आरो ट्रेन फैगासिनो आरो जोंनिया आलाय आंनि बेखौ फुंनि उथिनानै हाखु दाखुनो आंनिसै न'आव लिजि खारखायो जोंनिया ट्रेना खारबाय आरो दारिया खारबाय गारि खालि आराम रंनिया स्टेसन सफैलायबायलाय जोंहा दा थांगासिनो
नै लोगोफोर न' सफैलायबायलाय खैथा जाखांबायबा 9ता 8 जाबाय ओमफ्राय जोङो फैनाया जा 7टायावमोन ट्रेना टंलायाव 7टायावमोन ओमफ्राय दा 9ता 8 जालायलायबाय आरो गाबोन थांफिननो दंबावो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय